दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान बेखौ सारा बिश्वआवनो फालिगासिनो दङ। दिनैहाय देग्लाय 2024 मायथाइयाव मोनसे टीम होनानै बे मुलुगनां आबहावा सानखौ फालिदों। रिभाइभिं लेन्ड फर ए ब्राइट फिउचार। इयुननि गोजोननि थाखाय जोङो हाफोरखौ जोङो साखोनै लाखिनांगोन, फोथांफिननांगोन। बे मोनसे टीम होनानै दिनै मुलुगनां आबहावा सानखौ फालिगासिनो दङ आरो बेवहाय होनाय जादों प्लेन्ट ट्री सेभ फिउचार। बिफां गाय आरो इयुनखौ रैखा खालाम। बे हाबाफारिनि गेजेरजों मुलुगनां आबहावा सानखौ सारा मुलुगाव फालिगासिनो दङ। जोंबो बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बाजार दालाइ एबसुनि सिङाव थानाय नैबे फस्लाबारिनि थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारि बिथांनि फबनाय जायगा मांखरसालियाव जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों आरो बिनि साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि बेखौ जोङो लानाय जादों। दिनैहाय मुलुगाव दुंनायनिफ्राय दुंबोगासिनो दङ। बयबो हयथ' हमनो हादों थांनाय बोसोराव जोंनाव नैबे दासिमाव 35-36 डिग्री सेलसियासल' गुदुंमोन। नाथाय देग्लाय जोङो नुबाय दाखालि मेनि लास्टसिमावनो 38 डिग्री सेलसियास जोंनियावनो, दिल्लीयाव 45 डिग्री सेलसियास। आरो बियो बिगियानगिरिफ्रा बुंदों देग्लायनिफ्राय आरो फैगोन बोसोराव बांसिनै दुंगोन। दा फैगोन बोसोरनि दुंनायखौ होबथानो थाखाय देग्लाय बयबो बिफां गायनांगोन आरो जोङो बयबो बिफां गायलायोबा बे बिफाङा जोंनो अक्सिजेन होगोन, जोंनो गुसु बार होगोन। दा बेनिखायनो बिफां गायनो थाखाय जों खावलायदों। बेखायनो बुंदों फांसे बिफां दानफायोबा 100टा बिफां गायफिननांगौ। बे मोन्थोरजों जोङो बयबो बिफां गायनांगोन। जोङो बुहुमखौ दुंनायनिफ्राय जोङो बासायनांगोन। दिनै नुबाय जोङो हाग्रा ओनसोलखौ सिफायनानै नोगोर बानायबाय। लोगोसे जोंनि गोबां हाग्रा ओनसोला सिफायजानानै लामा सेरफोरनि दंफांफ्रा दानफाय जानानै दिनै 4 लेन बानायबाय, नेशनेल हाइवे बानायबाय, PWD रड बानायबाय। नाथाय बे जायगायाव दिनै फांसेबो दंफां गायफिनजायाखै। दा बेखायनो जोंनि बुहुमा दंफाङा खम जालांनायनि थाखाय आरो दिनैनि थारिखआव बयबो दिनै गामि ओनसोलफ्रावबो गोदोनि बायदि थुरिनि हानि न'ल' गैला। गासिबो गामियावनो पाक्कानि RCC न' जाजोब्बाय। दा बेनिखायनो दुंनाया बारायगासिनो दङ। दा बेखायनो बे दुंनायनिफ्राय रैखा मोननो थाखाय बुहुमखौ जोङो गोग्गोयै लाखिनो थाखाय जों बयबो मिथिगौ बिफाङा बारनि गुबुंले बारखौ जोङो सोदांनानै जोंनो अक्सिजेन होयो। बिफांनिफ्राय जों अक्सिजेन लायो। जों हगारनाय बारखौ कार्बन डाइ अक्साइडखौ बिफाङा लायो। बेबायदि जोङो मानसि आरो बिफांजों जोबोद सोमोन्दो दङ। दा बिफाङा खम जालाङोबा, दुंनाया बारा जालाङोबा जोंबो हां लानो हाया जागोन। बेखायनो साफ्रोमखौबो जोङो खावलायदों, मुलुगनि मानसिफोरखौ आरो जोङो साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ खावलायदों। जोंनाव बर'फोरनाव बिफां गायनाय हुदाया जोबोद खम। बेखायनो जोङो खावलायदों बयबो बिफां गायनांगौ। दिनैनि थारिखआव 5 जुनाव मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बयबो जाहाथे फांफा बिफां गायनानै बे बिफांखौ फोथांनानै दोनथारनांगौनि थाखाय बयबो राहा लायो। जोङो बेखौ खावलायदों आरो दिनैहाय फरायसालिफ्रावबो बेखौ बिथोन हरनाय जादों। बयबो फरायसालिया बिफां गायनांगौ, लोगोसे मिथिंगाखौ रैखा खालामनांगौ। जोंनि हा हुफोरखौ रैखा खालामनो थाखाय, जोङो गोग्गो खालामनानै दोननो थाखाय बेवहाय जोङो प्लास्टिक बाहायनाय बेखौबो जों गोजान खालामनांगोन। प्लास्टिक बाहायोब्लाबो बेखौ ज' खालामनानै सावनायनि बेब'स्थाखौ खालामनांगोन। जों बयबो मिथिगौ प्लास्टिकआ हाखौ मैला खालामो, हाखौ गुबुंले खालामो। बेनिखायनो हा गुबुंले जानायखौ होबथानो थाखाय जोङो प्लास्टिक बाहायनायखौ बन्द' खालामनांगोन। आरो जोङो दिनै नुबाय लेखानि ग्लास ओंखारबाय, लेखानि डिसप' ओंखारबाय। बेखायनो बै प्लास्टिकनिखौ बाहायालासिनो नांथारगौ खामानियाव बाहायोब्लाबो जोङो जाहाथे बेखौ ज' दोननानै सावनायनि बेब'स्था खालामो। बिनिफ्राय जोङो हा गेब्रेंनायनिफ्राय रैखा मोननो हागोन। ओंखायनो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय जाहाथे जोङो बयबो बिफां गायगोन, बयबो जोंनि हाखौ मैला खालामालासिनो गोग्गोयै लाखिनानै जोंनि बिफांनो मोजां आदार मोनहोगोन, बिफांखौ फोथांनानै दोनगोन आरो बुहुमखौ गोजोन खालामनायाव, बुहुमखौ गुसु खालामनायाव, बुहुमखौ सोमखोर खालामनायाव बयबो मदद खालामगोन, बिफां गायगोन। आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायनाय जाबाय। गोजोनथाव खौरां! नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां! MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला।
क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटेला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटेलनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलॉजी, जेनेरेल सर्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लाप्रोस्कोपिक ENT सार्जारी डिपार्टमेंट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटेलाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।